जाबाय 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 रोंबाय ओमफ्राय कमेन्टखौलाय बोरै नुनांगौ दाहाय ओमफ्राय मोनो कमेन्ट फैगोन नोंना माथो मेनला नुदों मेनला माने खम माबायासो एसे केमेरा एसे प्रब्लेम आंनिया केमेराखौ बिदिसो नुदों केमेराया एसे प्रब्लेम दोङो ओमफ्राय नोंनि कमेन्टखौबो आं नुगोन ना माथो नुयो आंनिखौ नुवा नोङो कमेन्ट बै सिटनिखौसो नुगोन दा आंनि कमेन्टखौ नों नुला ओमफ्राय आंनिखौलाय नों ओहो नुवा आंनिखौ नुवा नोंनिखौबो नुवा दा जोङो दायो लाइभआव हाबबायना जों सानैजों दायो नुला आरो दा बैसोरनिखौसो नुसिगोन हा बैसोर पाब्लिकफोरनिखौसो नुसिगोन जाय फैगोन बिसोरनिखौसो नुसिगोन आरो कमेन्टफोरखौ फैफेराखै आं दिनै फार्स्ट टाइम फैदोंना मिथिया बेखौ नों आङो फैखांबाय हा फैखांबाय आगोलाव आं फैखांबाय सिगाङाव ओइलाय फैबाय दा पियार जासुला नुबाय दे नुबाय पियार बिसोरनिखौसो जासुला नुयो मा ओंख्रि दाना जानानै फैखो मा ओंख्रि जाबोखो पियार जासुला आगै लाइभ फैदोंहाय जोंहा दिनैहाय एसे नै केमेराखौ एसे गाज्रि नुदों नामा आब' मेनलाला गुफुर नुदों बोरैबा ओमफ्राय आंनिखौलाय माबायदि नुदों केमेराखौलाय साफा नुदों साफा नुदों ओ पियार जासुला थांखो ना माखो मबाइलानो खांग्रांलांदोंहाय आंनिया लाइट डन खालामाखैबा लाइट डन खालामना होदो पियार जासुला लाइट डन खालामना होदो लाइट डन अननानै मैयासो जि मेगन मोदै जाबाय आङो मैया हरसे लिमिट ला बुन्दु बिदि नुदों नुदों नंगौ नामा लागाव लिमिलासो नुदोंनो जारलासोलै नोंसोरजोंबो भुट बायदिसो नुदोंनो बुहुद बायदि केमेरानो प्रब्लेमलै केमेरायानो जाया केमेरा दाम खमि केमेरा नालाय बायनोबो हाला नालाय बिदि जादों आरोना केमेरा दाम खमि नालाय र' एसे दाम गोसानि केमेरा बायनानै होगोन दे ओइ जासुला खिफिसोला जासुलाया आंजों फ्रेन्ड गैयाबा फ्रेन्ड जादो जासुला लाइक दन खालामना होदो दे साथाम दङ कमेन्ट खालामदो दे सानैया सोर दङ खालामना होदो सोरबा लाइक दन खालामना होदो दे केमेरानो साफा नङालै आंनिया केमेराया गाज्रिथार दाम खमि जाबाय नालाय केमेराया माथो कमेन्टबो हरा सोर सोर दं जाखो दङ साथाम दङ आंबो केमेरा मोजां नङैखायनो भिडिअ बानायनो बाबाय आंबो होनदों भिडिअआ दङ आंना इदिट खालामनांगौ दाहायसो इदिट खालामसै आङो सानैया मा सियारि बायदि जमना दङ ओइ सियारिफोर कमेन्ट खालामदो दे सियारिफोर कौन है दो लोग है दो आदमी है कमेन्ट नहीं किया है बाय मा ओंख्रि जाखो नोंहालाय माबासो दिनै दालि बिलाथि दावदै टपसो मारै बिलाथि दावदै मा बेलाथि दावदै बेलाय बिलाथि दावदैजों माबा बानायदो आरोना टप दाउ मामा पलट्रि ओं बेखौनो बेलाथि होनबाय बा होनदों नोंहालाय माथो ओंख्रि जासुला खिसो ओइ जासुला जों सानैनि आवाजखौबो खोनायोना जासुला हा ओइ जासुला माथो दे आंनि कमेन्ट हरदो दे फरायग हायि बायदि गाव सिजोबना हर दे थाफा थाफा खोनायो दानो ओइ आंना हाथें हाथें बेटारि फुलखाना रायलायनाया आंना दे कमेन्टफोरखौ गाव सिजोबना हर जिसिबां हायो कमेन्ट गाव सिजोबनानै हर आरो फरायग हायि बायदि
निउस बाथरि बायदि फरायलांसै फारि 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 सोरनिबा लाइभ दङ बियो ओंखायनो फैयाखै नै बिदि फैबाय बेलाथि दावदै निथुमनि नै माबाया सिआइडिया माबासोमोन बिबिसोमोन ये लगाव जितु आब' ओइ नै ये लगाव माथो गस्लायाबाबो जाखो माथो नंगौ नामा माथो गावसिजोबबाबो जियाखै माथो होनदों गावसिबाबो माबोरै दं खबर सबर फोरमायहरदो दिबिबाय वेलकाम बिबि ब्लग मा ओंख्रि जानानै फैखो आगै खोन्थाहरदो दिनै फार्स्ट टाइम टुगेदार लाइभ फैनायदों आङो माबायदि होननानैहाय नैबे निथुमनि आगैया लेंहरनायखाय टुगेदार लाइभ फैनायदों आरो फार्स्ट टाइम दिबिबाय कमेन्ट खालामदो दे लाइक दं खालामाखैबा लाइक दं खालामना होदो अननानै खबर सबर बोरै दङ दासुलाल' खालामदों मोजां न'आव खामानि दं जाथ'वाखै अ खामानि दङ आरोना नोङो सासे मेन्टला फुराबो फेल मोजां आब' निथुमनि आरो बेहालाय मानो आब' जाखो हौवाखौ जारलासो दिबिबो बिदिबाय मा बुंखोब्रा आब' नङालै आब' जाया आदासो होनो आदासो जायो फंबाय लाइक होबाय आं आब' थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय मा खामानि मावखो आगैयालाय लाइक दान आब'मोन थेंकिउ आरो आब'मोन होनबावबाय हनै जारलासो आंखौलाय मानो लोगो हमाखै बिदि बाय फांसनाव मानो लोगो हमाखै आंखौ गावहा जि मोसाबाय आरो बागुरुम्बा मोसाबावबाय आरो स्टेज खाथियाव आंखौलाय गाबज्रियो फनबो खालामहरबावा साब्रै दं सोर सोर दं कमेन्ट खालामबानो जासै जासुलाया मिनिगासिनो ए कमेन्ट हरदो दे कमेन्ट गावसिजोबना हर दे थाबनो जागोन गासिबो जाजोबगोन नों नुदोंमोन नामा आदानो हनै नों नुदोंमोन नामानो आगै नुदों आङो माबाखौ नुदों बिबि बाइखौ नुदों नुखादों आङो बेखौ मोसाबायसो थादों बियो स्टेज खाथियाव बै दा खाथियाव मोसाबाय थादों आरो बियो अ निथुमुनि आब' माने निथुमुनि दङना हिनजाव मानसि बिनि नामखौ लानायखाय बियो नोंखौ आब' होनदों मिथिबायना दासो मिथिबाय आङो माने आंनि अरिजिनेल नामानो निथुमनिखा नोंहालाय मानो हिनजावनि नाम लाया जोंहा फादार मादारानो बे नामखौनो दोनबाय नालाय बे नामखौनो लाबाय आरो गाबनो हायामोन नोङो उन्दैयाव हाया गाबनो हायामोन आं लाया बे नामखौ होननानैहाय आंलाय बोरै मिथिनांगौ गोरलैसोमोन आङो मिथिया जाबाय आंलाय बोरै मिथिनांगौ बे लाइफआ नोंनि जादोंना आंनि जादों नोंनि आंनि नङा नोंनिसो जानला मोनलाल' मोसाखादों आं आदा आंनिबालाय माथो मानसिया एफा खम दोनैलाय दाबोलाय नोंनि लाइफसो जागासिनो दङ बेयाव बेना नोंनियाव सेभ जाहैसिगोन आरो नोंनि बे इउटुबाव सेभ जाहैसिगोन आंनियाव जाया बियो मानसिया खमथारना जेबो नङा दे बारिगोन साब्रै दङ दे कमेन्ट खालामदो दे साब्रै दङ गावसिजोबना हरलाय कमेन्टफोरखौ सोर लाइभ फैदों नायलाय खिथाहरलाय जासुला माबा फैदों आरबि एन्टारटेनमेन्ट फैदों हायेन भिडिअ'आबो लाइभ होदो सुपारलै सालथे लाइभआ नोंसिना सुपारलै सालथे औ लागाव हिज्रा जासिगौमोन खोमा आयु आंहासो बावनानै आधा सेरफ्लांलायबाय सालथे खबर सबर बोरै दं सालथे
दिबिबाय सिगौमोन खोमा बिनिखायनो नित्तुमुनि दोननाय औलै मा बुंबावनो आरोना दा इसोरनि अननायाव बे नामखौ दोनबाय नालाय आं माबोरै दानना होनो नामखौथ' सोलायनो हायाना ना बिदिबाय दे कमेन्ट खालामदो साब्रै दङ साथामासि आं हाला नंगौ नामा पियार मानो मा जाखो माखौ मिनिखो दे फैदो जारलाहाय लागाव मिना थानो हालालै आं मिनिना थानो हालालै माखौ मिनिनो ओंखारगोन नोंसोरलाय आंलाय माथो मिनिनो ओंखाराखै मैया मोनायाव हरनि 1टासिम लाइभ थादों आङो मिथिबायना ओरैबायदि गाजा जाखादों मिनिनानै थैजोबसिगोन मैया जोङो हासुग्लाजोबसैमोन मिनिनानै मिथिबाय मैया Call me baby call me Call me baby mana Jayawardana call me oh call me thank you hey Babima Nilesh Patil welcome मेरे एलबी में मेरे तो नहीं है टुगेदर एलबी में वेलकम है आप लोगों का कैसे है आप Babima मेरे चैनल को अगर सब्सक्राइब नहीं किया है तो सब्सक्राइब करके देना और बैक से तो कमेंट करके जाना वीडियो पे ठीक है नीलेश आप कहाँ से है नीलेश और कैसे है नित्तुमुनि सालथे बबे गामिनिफ्रायलाय नों सालथे गामिनि अबे गामिनिनो नित्तुमुनि आङो रौता टाउननि लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए रौता टाउननि आङो आप कहाँ से है नीलेश तिल महाराष्ट्र देरबाय थायोलै आंना फन हरदेरबाय थायो बिराद फैयो मैं आपको माँ बोलूं हाँ बोल सकते हैं क्योंकि मैं दो बच्चे का माँ ही हूँ माँ बोल सकती है कोई बात नहीं नित्तुमुनि ना थला बायदि मिनिथारदों नित्तुमुनि ना थला बायदि मिनिथारदोंहाय माबा मास्टार कल'निनि नामा होनो मास्टार कल'नि खाथियाव बे कालिबारि गोलैयो मास्टार कल'नि एसे बारनानै बे कालिबारि मन्दिर मोनो बे मन्दिर ससे बारबानो मोनहैयो आरोना राजबंशी अफिस खाथियाव आरो थैंक यू मान वेलकम बेटा खाना खाया आपने खाना खा लिया आप मेरे चैनल पे नया है ना पाटिल बेटा ना क्या बोलूं पाटिल बेटा चार आदमी है प्लीज कमेंट कीजिए जो भी है गाइस लाइक किया तो लाइक डन कीजिए तो मेरे चैनल को सब्सक्राइब कर देना प्लीज और आपका भी चैनल है तो बता देना मैं भी सपोर्ट कर दूंगी आपको ठीक है वीडियो देख के सिनायजोबो थांखांबाय आङो दिबिबाय सिनायो प्यारा सा नाम दो मुझे चैनल नहीं है आपका तो चैनल खुलने का इच्छा वगैरह है क्या पाटिल नै मिनिबाय था नित्तुमुनि मोजां नुयो समायो
मिनिबाय थाबा समायनो नोंहा ए नंगौ नामा लागा नीलू पटेल ब्लॉग पटेल ब्लॉग हाय दीदी कैसे हो दीदी दीदी नीलू दीदी कैसे हो गुड आफ्टरनून दीदी गुड आफ्टरनून बोला है चेहरा कहाँ है तुम्हारा चेहरा दिखाओ किधर गया क्यों ब्लैक किया माँ बोला है कैसे हो नीलू दीदी आप कैसे हो तेरा डिनर सबसे शुरू हुआ कि नहीं नीलू क्या नाम दीदी रखे क्या नाम रखूं याद करती हूँ नोंनि उनाव फरायोमोन नामा सालथे बाबलू रखती हूँ क्या कैसे लगते है बाबलू उनाव इउएनआव फरायो आङो इउएनआव गुड आफ्टरनून नीलू पटेल फरायो है नीलू हाय नीलू बोला है हाय नीलेश बोला है नीलू पटेल मेरे चैनल पे नया आए तो प्लीज सपोर्ट कर देना मेरे को सब्सक्राइब कर देना और मैं भी कर लूंगी आपको बाद में ठीक है और को लाइक नहीं किया तो लाइक कीजिए नोंना नों आन इउएनआव एड आनसो इउएनआव फरायो सालथे कैसे है आप नीलू बोला है नीलेश ने बोला है मैं आपका मेरे माँ बाबलू बोला ना बाबलू कैसा नाम है मैं अच्छी हूँ आप बताओ कैसे हो किसको बोला है नीतू मुनि किसको बोला है एम मैं ठीक हूँ दीदी नीलू दीदी मैं ठीक हूँ आप डिनर हुआ कि नहीं बोलिए डिनर सिनर किया कि नहीं है बोलिए दीदी नीलू दीदी नोंखौ होनदों जोंहा मामाया मा होनदों नों आंखौ सिनाया नामा नों फाख्रिबारिनि सिनायनो सिनायानो नोंखौ सानसे नुबा सिनायगोन आं love you too बाबलू बेटा मेरी पुत्तर दिदिबाय नोंखौ सानसे नुबा सिनायगोन आङो मिथिबाय सिनायगोन Hai आं abang नोंखौ kulu waci hai agai kulu waci agai welcome bang sana पे kulu agai कंठाव ले नीलू मेरे को सपोर्ट कर देना प्लीज मैं भी बाद में सपोर्ट कर लूंगी लाइव रखती ही टाइम कितना हुआ है 26 नीलू आई मिस यू बोला है टेलार नङालै टेलार नङा सालथे टेलार नङा दिबिबाय सालथे नीलू आई मिस यू आपके गोद में बुलाओ आपके पुत्र को मा थेरलाबायखो सालथेमोन नै बेनासो थेरदोंदां सावन होदों बियो सावन आंसो होदों नामा बिखुंगुर बा मा हेलो बा दीदी कैसे उठी बिखुंगुर बिखुंगुर बा बोरै दं खबर सबर बा मानिन आ गई दिनैसो राम सोहो भाभी जी आपके क्या गंदी गंदी मैसेज कर रहे हैं आप लोग या लाइव चल रहे हैं टुगेदर लाइव है सोशल मीडिया में गंदी गंदी मैसेज मत करो प्लीज मुझे अच्छा नहीं लगता है अगर बात करना है तो अच्छी अच्छी बात करो ऐसा गंदी गंदी मैसेज मत करो ठीक है सोर खालामदो सोर कमेन्ट भिडिअ हरदो राम साहू राम साहू आप ऐसा क्यों कमेंट कर रहे हैं आप से कमेंट करो ऐसा कमेंट मत करो ओके नहीं तो आप मुझे रिटर्न नहीं किया है क्या शायद रिटर्न किया होगा मुझे याद नहीं है देखना पड़ेगा नीलू सिस्टर देखने से पता चले
कैफेरा चलेगा राहुल बांगाल हाय वेलकाम राहुल बांगाल आब' नोंना गामिया मामोनलाय गुलु आगै आंनिया गामियाहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगावनि आरोना आरो नोंहालाय बाहानि आगै नोंहाबो खोन्थाहरदो थेरनाय खोनादो आब' आंनिखौ खोनादों नामा आगै सावना एसे खमाय नोंनिया मामानि थुमुनि आगै साउन्ड खम जादो नोंनिया सावना खमाय एसे न्यू प्लीज जॉइन मी साथ बिदि फ्रेंड हो जाए नीलू के साथ या ऑलरेडी फ्रेंड है बीबी फ्रेंड हो जाए बीबी ब्लॉग नीलू पटेल के साथ प्रदीप बारो आया है हेलो वेलकम प्रदीप में हम लोग की एलबी में टुगेदर एलबी में वेलकम बिकुंगुर बा लाइक डाउन खालामना दो दे बा टू बा क्या एम दीदी क्या हाल है ठीक हूँ नींद आ रहा है मैंने रात को पूरा 1 बजे तक लाइव आया है कल सो ही नहीं पा रहा है और 2 घंटा तो ऐसे बारिश हुआ है ना बिजली खड़क रही थी इसलिए नींद ही नहीं आया कल सोने ही नहीं मिला मतलब अभी नींद आ रहा है बिकुंगुर मैम जानाय नामा आप कहाँ से हो मैं आसाम से हूँ प्रदीप बरो आप कहाँ से हो बताओ और कैसे है आप स्राय खेबसे मिनिबावदोब्रा बिदि बाहाय जाबाय नामा होनदों नोंखौ मिनिनो थिनदों हनै जोंहा जासुला फंबाया जागोन गासिबो जाजोबगोन मा मेगन जाखो दा ब्र बिकुंगुरबा माजों सोलाना फैखो बिकुंगुरबा असम का से हो मैं कोकराझार डिस्ट्रिक्ट से हो और कब से हो प्रदीप नित्तुमणि मिनिदों जा माजों उन्दुनो सोलाखो ओंखारबाय बिकुंगुरबा माजों सोलाखो खोन्थाहरदो फोरमायहरदो माजों सोलाखो दालिभात नितुबा दालि ओंख्रि गोथावथार गोथाव बिदि बाय माजों सोलाखो माखौ मिनिखो दे खोन्थाहरदो माजों सोलाखो प्रदीप बर' उदालगुरि आप बोरो है ना प्रदीप आप बोरो है ना यूट्यूबा आप खाना हो गया अनसुमै दैमारि हाय आब' हाय वेलकाम दैमारि आगै मा ओंख्रि जाना फैखो अनसुमै आगै आंनो मैया जि उदै बिगर साजोबदों मैयायो बिखुंगुरबा मैया उदै बिगर साजोबदों आंहा लाइभ फैनाया दाबायदि कमेन्ट हरदों थैहां दा दसे चन्डिगर लाइभ नायदो अके जागोन दे उदै आंखौबो बिगर साबन साजोबदों आंहा खालामखानाय मोना नोंना प्रदिपा मैया लाइभ फैनाया आब' ओ मैया लाइभ फैनायाव उदै बिगर साजोबदों जाबायदि कमेन्ट हरदों बिखुंगुरा ए रब्रा बिखुंगुरबा मा दानो बाय जायो बाय नामा बाय 1 आवार खालामदो फैनो दे जोंहा 90% थांबायबो आंना थै बायलै मैथा अमा बेदरमोन नितुबा बिखुंगुरबा र' 1 आवार्स कमप्लिट खालामना होदो दे आब'निखौ दे कमेन्ट गावसिजोबना हर दे 1 आवार्स जोंना कमप्लिट खालामना मैथा होदो अमा बेदरसोमोन अनसुमै आगै नों बाहानि खोन्थाहरलाय आगै आं मिथिनो लुगैदों निथुबा नोंसोरलाय आब'आ जोंहा दालिजों जोगोनार बिजौजों एवनाय आरोना ओमफ्राय दाउ लकेल लाबोदोंमोन नालाय एसे बेखौ एवदों आरोना बिट्रिल' नितुबा बिट्रिल' जेबो नङा दे डिस्ट्रिक्ट बाक्सा गरेस्वर आब' बाय हरैहाय माबानि गरेस्वरनिसो ना
गिदिबाय दानो थांसिबो चन्डीगढ़ मा हो अभी मा हो अभी नीतूमणि बाय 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 ओके ओके बाय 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 चंडीगढ़ मतलब अब मैं नाइडी से आ जाना ठीक है आं थंलानि आब' थंलानि ना आगै दे मोजां दे र' खालामगोन दे आङो र' केमेराखौ साफा खालामनि गोथाव माथो आब' नोंस्राबो गोथावानो गोथाव नङाबाबो गोथाव साननानै जालांबाय आरो माथोबाव उन्दुनो ओंखारदों आङो उन्दुनो बिदिनो दाम खमि केमेरा जाबाय नालाय बिदिनो नुयो साफा खालामबाबो जाला आरोना बेखायनो एखे माबासो होयो आङो मबाइल स्क्रिन लाइटसो होयो आब' केमेरा मा सिन्थालै आब' मा सिन्था जाखोनो उन्दुनो ओंखारदों आं जानो मैया हरनि एकथासिम लायट फैनायालाय आंबोथ' बिराद मेगन मोदै जादों मैया 12थायावसो उन्दुदों नालाय मेगन मोदै एकबारे आब'आ बबेनिमोन आं क'क्राझारनि आगै क'क्राझार गसाइगावनि अनसुमै लोगो गैयाबा लोगो खालामहरदोनो मैया आङो दोननो सानबाय आरोना ओमफ्राय लोगोफ्रानो रावबो थाङा 9 जन 10 जन थाबाय थायो आरोना 11 जन बिदि थाबाय थायो ओमफ्राय नों बिदिखौ बोरै दाननो दे हथार खरिनो बेस्राफोर थाया दोना उनाव मेगन रागुलायबाय मामा जि गाजा होनहरबाय मोगथांमोन ओमफ्राय माबामोन मोगथां ओमफ्राय नेहा एन मुसाहारि ब्लग ओमफ्राय मामा AS16 राइडार ओमफ्राय सासेया सोरमोनलाय AS16 राइडार ओमफ्राय सोरमोनथाय दे फराय मा जाखो मानो थाबथाखो नोंनालाय क्या हुआ नितुबा नों आंखौलाय नुदों बिखुंगुर आगै चिकु बिखुंगुर नुदों आब' नोंखौ आंखौ नुदोंना नितुमनि आगै माने एन्सार हरदिया हनै मारै जाखो नोंनालाय गौरी लाइक डान थेंक इउ गौरी नितुबा नै आदा राजु सफैबाय हेल' वेलकाम
गौरि वेलकाम अनसुमति मादि उन्दुनो ओंखारसोबाय नामा आब' जा उन्दु ओंखारबाय आं गोदोनो गौरि सिस्टार हाय बिदि Darling, hi Gori darling, Gori darling, like that, thank you so much, Gori. मेरा Gori darling आ गया है, राजू भाई है. Gori darling, किस गोरी डार्लिंग क्या हुआ है बोलिए राजू भाई है कहाँ दे फराय गोरी लाइन डार्लिंग फराय बोलो खोनाबाय लाइन फराय दे आं हे भगवान नीतू डार्लिंग हाँ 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 गोरी डार्लिंग आं उन्दुनो बोलो एसे फराय दे ऐसे मेरा गोरी आ गया है गोरी गोरी आ गया है गोरी गोरी हेलो भाई जी क्या है क्या हाल है हाल चाल अच्छा है हाल चाल अच्छा है लाइक दैट थारायबारि बाय बाय कमेंट कीजिए गाइस कमेन्टआनो हरगासिनो फरायना लाइन फराय हा नीतू पागल है बाहा बाब्रे होनदों थारायबारिनिनो आगैया ओमफ्राय गौरिया होनदों नीतू डार्लिं क्या खाए हो नीतू आपको पूछ रहे क्या सब्जी खा के आया है गौरी ने बाय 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 ओके कहा लो नीतू डार्लिंग लाया दोर माथो लाया फावदुर दुरथार माथो मा लाया मा लायालै प्रदीप ऑल फ्रेंड बाय लंच करते हो ओके बाय बाय गौरी बाय हाला आं मिनिनाया जाला माखौ मिनिबाय थागोन नोंहालाय लोगोफोर सोर मिनिनाया जाला आं ओंखारबाय राजु बी कंगुर ब्र नै रागा जोंहरबाय नीतू डार्लिंग आपके घर के बाहर का नजारा दिखाओ चला गया भाग गया आजा का दिन से मोदी जरे कौन फोन कर रही है नीतू मिनिनायखौ नायना मिनिफ्लांदों नीतू मनि ब्रह्म गौरी डार्लिं लाभ इउ टुनो फैबावबाय दाना बेयाव फैबाय आरो
नेट स्ल' जादों आब'। हे भगवान। नीतू डार्लिंग। ओए नीतू पागल साला स्वाद किया करला है तू बाहा साला निकल। गौरी डार्लिं मा ओंख्रि जाखो होनो? गौरी मेरा बैटारि ल' राजु भाई होनदों। बेयावबा सोरखौ लेंहरना मोनबावगोन आंबा दा ससेयावबा? ससेया बिदिनो गोसोमै थानांसिगोन आंना ना मा? आइ गौरी होनदों। गौरी गौरी। राजू पागल हो गया है दारू पी के। इंडियन आर्मी मंजली नमस्ते नमस्ते वेलकम मेरे एलबी में टुगेदर लाइव आया था भाग गया। क्या? राजदाल देसी सिक्की नामो खट्टा मैंगो। राजू भाई कहाँ निकल गया? बिगुंगुर ब्रो क्या खाए हो? राजू भाई भाग गए हैं। नीतू मानो ओंखारखो नों बारा इन्टारेस्ट मोनासैलांनो। गौरिया क्या है एम्बू गौरी ये क्या है एम्बू? मेरे पास नेट स्लो मोशन रहता है पाकिस्तान बॉर्डर में हूँ। ओ अच्छा ठीक है। माबाखौसो लेंहरसै आङो शेर। बाय आप कैसे हैं? मैं आसाम से हूँ। हाँ गौरी बाय गौरी सिस्टार पियार नेट प्रब्लेम जादों आंना होनदों राजु बाय होनदों। मैंगो से एक रेसिपी बनाती है नुस्खा उनका नाम एम्बो खट्टा। ओ अच्छा है। नीतूबा को खाया हुआ। नीतूबा को क्या हुआ? पता नहीं क्या हुआ निकल के भागा। राजू बाय गौरी बाय। नीतू भाई पागल हो गया है। ओके बाय आबो बाय। ओके जागोन दे नीतू डार्लिं बाय।
Tori Dalyang, bye bye. Indian 100 Carvado, welcome please. 100 Carvado, welcome. आपका कितना हो गया है सब्सक्राइब? Itu apa? Itu apa? Namanya berbeda na. BR YouTube channel. Shamal Puri Vlogs. Hi, welcome. DRR YouTube channel. Welcome मेरे LB में. अगर मेरे चैनल पे नया है तो सब्सक्राइब कीजिए प्लीज. मैं भी आपको बैक कर लूँगी. मेरे फर्स्ट वीडियो पे कमेंट करके जाना, मैं भी आपको कर लूँगी. ठीक है. DRR घर पे है. Sanirong.